दुमरां ओंखाम ओंख्रि दाबो सङाखै नामा? मा बुंनो नों आंखौ मा बुंदों? आंनि सोंनायखौनो साननानै मा बुंनो नों आंखौ मा बुंनो फैदों? खेबसे फैना एबा नोंखौ थाला थाला थां सोमानो हाथाय सोरै गजोबनो। गैलालै मा होननांगौ मा होनफ्लांनायखौलै जानायनालाय फाग्लिजों बावदों सना आंनि जिखौनो लाफाथि सना माइनाव सना फिथर ओंख्रि ओंखामखौ संबायना सङाखैलै सना लाफाथि सना माइनाव मा मावदों नों? ओंखाम ओंख्रि उखैबाय थानांगौ नोंहालाय मा मावदों नों मा मावदों? खालि बेरे बेरे जानायल' न'आवथ' मा दं मा गैया बेखौथ' बिसोर लाखायानो मा बायना होफैदों नोंलाय मा संना होनो बुं मा बायना होफैदों आंनो मैगङानो ना बेदरानो ना माइरङानो बायना होफैदों आंसो हाजिरा मावै मावै खदाय बायनांगौ नों हाजिरा मावनाय फैसाखौलाय नोंलाय बहा दोनो सोरबा सिख्लाफोरनोसो हरो नै जामिनाबा जाथारलायबाय खदाय बायना होफैयो आङो मा बायना होफैया जालायखो बेलाय मैयासो आं अमा बेदर लाबोनायालाय बे फुवासेल'आलाय सोर जानो थोनोसै बेलाय गावहानो जाजोबो आंथ' मोनजाखायानो फुवासे बेदरखौ आंनो दरनैल' दोनदों मैयाबो नों जायैयावनोथ' माबोरै पेट लिरि जानाय होनबा जायाबा नों बोरै पेट लिरि जाखो आंसो रानथिंसिं माथो आंनि भागोखौ नोंनो होबावोसो आं जायालासिनो आंखौसो बिदि बुंबाय नुवाखै बेनिखायनोथ' आं रानथिंथिं जाना दङ आंनि भागोमानि होनायखायनोथ' आंनि भागोमानि सेग्लाबजोबना जायो साला आरो मोनजायासो होनबावो दरनैसो दोनलायबायनो मैयाबो जि बुरजा जाखादों आंसो एसेल' मोनजादों जागोन मायाबो गावहासो जाजोबनानै मालायखौ बिदि होनफ्लांनो फैदों बेयाव नोंखौ दानो थां होनानै हाथाय साथायसो बारग' होगोन आं हासिबेसो मोनगोन नों बाराबा आंजों मिथिबाय जानो नोंहालाय फाग्लिजों अबा होमारगारगोनलै बे नों बारा जाखानाङा दे फाग्लिलाय नोंनिया उदैया गिदिर बेनिखायनो बारा जानाङा आंनिया उदैया फिसा ओंखायनो जानांगौ आङो मिथिबाय आंबो नोंबायदि फेटलाला जानांगौना नोंबायदि पेटलि नों पेटलि नालाय आंबो फेटला जानांगौना नोंहाबो समायथारा जोंखौ हौवा हिन्जावखौनो होननाय नङा माथो आंबो पेटला जाबासो नोंसो हाथायफोराव बेरायफानो समायगोन दा नों पेटलिद्राय नालाय आं आरो एसे हामख्रें उदै फिसासा नोंहा उदैयानो गिदिर ओंखायनो सानैजों बेरायनो लाजियो आं हाथायावबो पेटलिद्राय साला साइकेलावबो थिखांनो लाजिलाङो साइकेलफोरानो बहाबा बायना होबा खम जारला जागोन बे बेनि हासार मोनजानायनि इमान पेटलि जानाय बे हिन्जाव सासेया साला आं जानांगौ भागोखौबो जाजोबथारो नालाय बेखायनो पेटलिलि साला नों आंखौ बेयाव बखिबायसो थादों ना गोख्रै खामानिफोरा मावबाय थां दुब्लियाव नङाबा मोनगोन सांदो हेलै दे जाबाय आं खामानिखौ मावनोसै संना दोनदो ओंख्रिफोरा गोथावनो दाय जानोसै सानैजों टेव दे लाफाथि सना माइनाव दुमरां आरो दुमरांसो होनबाव नोंखौ र'लिनि नय मोनगोना नों आंखौ दा ओंखामाल' जाफैदो नों साला संना दोनगोन आं नोंनो गोथावनो फै जाफै नोङो दायो ओंखामा गोथावनो